गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गोबां बिबांनि सान्दुं दुंनायनि जाउनाव BTR सरकारनि सोलोंथाइ बिफाना मोनसे बिथोन फोसावदों। फैगौ 27 मेनिफ्राय उननि बिथोन फैजासिम सरखारि आरो सरखारि नङै फरायसालिफोरनि फोरोंनाय समफारिखौ थि खालामनाय जादों। गोबां बिदुं दुंखावनायनि थाखाय गासैबो जिल्लायावनो फरायसालि फोरोंनाय समफारिखौ सोलाय-सोल' खालामनाय बायदियैनो BTR ओनसोलावबो गासै सरखारि आरो सरखारि नङै फरायसालिफोराव फोरोंनाय समफारिखौ सोलायनो थाखाय बिथोन होदों। बे बिथोन बायदियैनो गुदि फरायसालिनि फोरोंनाय समा फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम, गेजेर फरायसालिनि फोरोंनाय समा थिखानाय बायदियै फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम आरो गेजेरारि गोजौसिन फरायसालिफोरनि थाखाय फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम थि खालामनाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि 1 नं सनाजुलि गामिनि सासे आइजोआ 125 बोसोर बैसो जानायखौ BTRनि EM दावबायसा बर' बिथाङा न'आव थांनानै बरायदों। 125 बोसोरसिम थानाया बेयो मोनसे सुबुं जिउनि देरहासारनाय। आसालथा बरुवाया देग्लाय 125 बोसोर बैसोआव हाबबाय। बे आइजोनि 125 बोसोर बैसोआव आगान होनायखौ लानानै BTRनि EM दावबायसा बर' बिथाङा बरायनायजों लोगोसे बिथांखौ मान बावदों लोगोसे गोबां खोथा सावरायलायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव सुबुं माहारिया 60-70 बोसोर बैसोसिमल' थायो। नाथाय बिथां आसालथा बरुवाया 125 बोसोर बैसोआव आगान होनाया सोमोनांथाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे आइजोनि फिसाज्लाया रुंसारि जानानै थांबाय आरो बिथांनि फिसौजो आरो फिसौज्लायाबो बे आइजो बायदि देहाया गोरा थासारियाव गैबावला। नाथाय आसालथा बरुवाया दासिमबो देहायारियै गोरा थासारियाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि गायसनगिरि रमेश बाद्राजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ लानानै सावरायलायदों। गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि गायसनगिरि आरो आथिखालनि महर्षि बाल्मीकि संस्कृत बिश्वविद्यालय हारियानानि भाइस चेन्सेलर प्रफेसार रमेश बाद्राजों दिल्लीनि राजघाटआव थानाय बर' बिजिरसं मिरुआव सावरायलायनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बर' राव आरो थुनलाइखौ बुहुमाव गोसारहोनायनि सिङाव नेथिफोर आरो सिगाङावनो थांखि लाखानाय बायदियै दिहुननो गोनां बर', हिन्दी आरो इंराजिनि 3 रावारि जार्नाल एबा मेगाजिनखौ थाबैनो दिहुननाय आरो गुबुन बिथिंफोरनि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय बे समाव मोजां थांखि लादों। जों मिथिगौदि थांनाय माखासे सान सिगां मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होबाय आरो दायो मुं थिसननायनि समाबो सफैबाय एबा सोलिगासिनो। थिग बेबादिनो मुं थिसननायाव मदद होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गांसे प्रेस रिलिज होदों। जुदि फरायसाफोरा गुवाहाटि नोगोरनि जायखिजाया कलेजफोराव एडमिसन लानो थाखाय माबाफोर जेंना एबा असुबिदाफोर जादोंब्ला आरो सोरनिबा मदद नांगौ जादोंब्ला बेनि थाखाय सिगाङाव आवगायबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बेबादिनो गुवाहाटि नोगोरमानि गुबुन कलेजफोरनि थाखाय हेफाजाबगिरि सोद्रोमा आरो मबाइल नाम्बार फोसावनानै होनाय जादों। जुदि नोंथांमोना माबाफोर मददनि गोनांथि जादोंब्ला फोसावना होनाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै मदद लानो हागोन। गुवाहाटि नोगोरमानि मा कलेजाव एडमिसन लानो थाखाय सोरखौ लोगो हमनांगोन आरो बैसोरनि मबाइल नाम्बारफोरखौ होनाय जादों। पान्डु कलेज, मालिगावआव सोरबाफोर एडमिसन लानो थाखाय मददनि गोनां जादोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो त्रिदिप कुमार बर' आरो बिथांनि नाम्बारा जादों 600032031778 नाम्बाराव कल खालामना मदद लानो हागोन। प्रागज्यतिष कलेज, सान्तिपुरनि थाखाय उत्पल मोसाहारि आरो बिथांनि नाम्बारा जादों 600032580220। केसि दास कमार्स कलेज, नेहाबारिनि थाखाय हेमेन सरगयारि आरो बिथांनि नाम्बार 6000625182। आर्या बिद्यापीठ कलेजनि थाखाय मिथिंगा नार्जारि आरो बिथांनि मबाइल नाम्बारा जादों 600032319005। हेन्डी गार्लस कलेज, दिघलिपुखुरिनि थाखाय प्रियंका दैमारि आरो बिथांनि मबाइल नाम्बारा जादों 9707191733। गुवाहाटि कमार्स कलेजनि थाखाय फुंखा बसुमतारी आरो बिथांनि मबाइल नाम्बारा जादों
9864896226। BRM गभर्नमेन्ट ल कलेज पान्जाबारिनि थाखाय माइकेल बसुमतारी, बिथांनि मबाइल नाम्बारा जादों 7086958927। दिसपुर ल कलेजनि थाखाय रिबिका बसुमतारी आरो बिथांनि मबाइल नाम्बारा जादों 6901550649। बि बरुवा कलेज उलुबारिनि थाखाय बिक्रम गयारी आरो बिथांनि नाम्बारा जादों 9387182339। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि थाखाय बिलास ब्रह्म आरो बिथांनि नाम्बारा जादों 7896053054। कटन इउनिभार्सिटिनि थाखाय जुरि जयथि बसुमतारी आरो बिथांनि नाम्बार 7637825395। आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटिनि थाखाय सोरजिमाला बसुमतारी आरो बिथांनि मबाइल नाम्बार 8134005879। नेरिम खानाफारानि थाखाय गीतारानी बर' आरो बिथांनि नाम्बार 6901711425 आरो इउएसटिएम बारिदुवानि थाखाय फैलाव बसुमतारी आरो बिथांनि मबाइल नाम्बारा जादों 6900531353। बे नाम्बाराव कल खालामनानै एडमिसन लानायाव माबाफोर मददनि गोनां जायोब्ला खौरां लाहरनो हागोन एबा बिथांमोनखौ लोगो हमनो हागोन। मोनसे दुखुनांथाव जाथाय। सासे सुबुङा बेरामाव गोग्लैनानै गावनि जिउजों जुजिगासिनो दं आरो फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ लानानै फाहामथाय लानो नागिरनाय समावनो सासे दुथां सुबुङा बेरामि सुबुंनिफ्राय रां थगायनानै जाख्ल'दों। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्ला आमबारि सरबेरा गामिनि अबं बसुमतारीया किडनिनि गोब्राब बेरामाव गोग्लैदों आरो बेनि फाहामथाय लानो थाखाय बिथाङा रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ बिदोंमोन। बेबादि समनि गेजेरावनो सासे दुथां सुबुङा अबं बसुमतारीनिफ्राय 10,000 रां थगायनानै लांदों। अबं बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला सासे दुथां सुबुङा इउबिपिअ आफादनि मुं लानानै गावखौ इउबिपिअ आफादनि प्रेसिडेन्ट होननानै लानानै अबं बसुमतारीनि बेरामनि थाखाय गासै 1,20,000 रां जमा जाबाय आरो बेखौ हैनो थांगासिनो होननानै कलनि गेजेरजों फोरमायहरदोंमोन। बेनि थाखायनो अबं बसुमतारीखौ लोगो हमनो क'क्राझार, मुसलपुर, बरपेटानिफ्राय माखासे लोगोफोरा जमा जानानै गासै रांखौ हैनो फैगासिनो होननानै फोरमायहरो। बेनि उनाव फैसा होनो फैग्राफोरा गारि भारा आरो माखासे खरसानि गोनां जादों होननानै दुथां सुबुङा गिबियाव 5,000 रां, उनाव 2,000 रां आरो बेनि उनाव 3,000 रां गासै 10,000 रांखौ गावनि एकाउन्टआव बिहरो। बेनि उनाव अबं बसुमतारीया सोनानै हरो। रांखौ हरखांनायनि उनावनो दुथां सुबुंनि मबाइला सुइच अफ जायो होननानै फोरमायदों अबं बसुमतारीया। बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला बेंक एकाउन्टआ एपेक्स बेंकनिमोन आरो एकाउन्ट बिगोमानि मुङा बिलिफां बर' आरो बियो क'क्राझार कसुगावनि। बेनिखायनो बे दुथां सुबुंनि सायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायदों। गिख्रंथाव अर खामनायाव सा 24 सुबुंनि जिउ खहा, बेनि गेजेरावनो दंमोन सा 12 गथ'साफोर। गुजरातनि राजक'ट टिआरपि गेमिं ज'नाव बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया जादों। राजक'ट पुलिस कमिसनारआ फोरमायनाय बायदिब्ला बे अर खामनायखौ रैखाथि हान्जाया रैखा खालामनो नाजायो, नाथाय सा 24 सुबुंफोरनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। राजक'ट पुलिस कमिसनारआ फोरमायबावनाय बायदिब्ला मा जाहोननि थाखाय अरा खामखो बेखौ मिथिनाय जायाखै। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। दिनै आइपिएलनि फाइनाल मेचआ जागोन। सानराइजार हायद्राबाद आरो कलकाता नाइट राइडार्सनि गेजेराव आइपिएल फाइनाल मेचआ जागोन। चेन्नाईनि एम.ए. चिदम्बरम स्टेडियामाव बे मेचआ जागोन। नोंथांमोना बबे मोनसे टीमखौ देरहाजानो लुबैयो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।